आनलायबाय नामा आदा माथो नायथिं चा खालामबाय थाखो फंबाय बे नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ अब्लाबो नालेंखरा थिग दं दिहुनदो बेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आं बेथ' जाबाय आदा दा जोङो थांनांगौआलाय बहाथो दंबावो आरो बेलाय फंबाय बेबो आंनिमोन जौ लोंनायखौनो फानलायबाय नोङो नङा फंबाय बे जौ लोंनायाव फाननाय जायाखसै बै नोमबाजैनि मोदोम गोरलैयाव फाननो गोनां जादों फंबाय नाथाय नोमबाजैनिनो नामा गोग्लैदों खावसे राङा बै मोखोना गुरियाव लावगावआव बाजै जुजाय फाग्लिनायाव जौ बाख्रिनायाव दं जाबाय खिन्थाबाय थानांला फैदो जेराव थांनांगौ फै दंबावो फंबाय माब्लाथो मोनहैगोनब्रा बेलाय फंबाय बियो बेखौबो सानफ्रोमबो लोगो मोनब्लानो जौ लोंहो नै बिखौ नागदाबला होनानै लाबायब्रा हेलमेट गैया सार साबिया सार आंखौ सिनायासै नामा आं दि माइनाव मोननाव नोंसोर जौ लोंफालायग्रालाय जौ लोंदों नों एसेल' लोंदों सार फैसा दैद सरि सार दिनै खेबसेखौ नागारदोब्रा सार थांदो होथेग्राखौ नारखोदो मोनामनायाथ' लोंनायानो मा जादों बेयाव जौ लोंदों नामा मोनामदों सार बारे हागौ उननो नागिरबा अनजाया ओमफ्राय नोंसोर बबेनिफ्राय फैदों जों हजों गामिनिफ्राय फैदोंमोनलै सासे मानसिनाव नागिरफैदोंमोन खौनो एसे आन्दायरोंबाय अजा गायनो फैदोंमोन अजा गायनो बे रोंगौ आं रोङा अजा गायनो रोंगौ आं हरसे मानसिनो हाबथारबावनांगौ बिथार बा सासे खुदिया बिमा नायदाव गाबबाय थायोनो बेनि थाखायनो दिनै जारला जासिगोन दे मा मुं थिफुला नार्जारि आरो नोंनिया आंनि नामखौ नारजि गोरान होनो बबेनि सार माबामोन हजों आमजुलि साइडनि अजानि रोंगौ औ अजा गायनो रोंगौ सार बे रोंगौ सार आं रोङा आं बेजों ओरैनो थाफायोल' जा रोंगौ बे बिथाङानो आदायानो रोंगौ आं रोङा नाथाय गाइखेर जायालासिनो बिमानि मोखां नायदाव खुदिया गाबबाय थानायखौ हायो आं सार बिनिफ्राय
बिनिफ्राय बे जरा गैया सार माने बे जरा गैया हाबा होनाय अ बे हाबा जानाया आदसा ओइ लाइभ स्टुडिअ लानानै थां बिसोरखौ निउस रुमाव लानानै थां बेनिफ्राय आं थांगासिनो दङ मतलब बेन्दों बोनला गोजा बाक्सायावसो हाबबाय नामा नुदोंना लाइभआव थांगोन माने जों दा रायलायबाय थानायखौ मुलुगनि मानसिफ्रा नुजोबगोन थिग दं जोंनि रायलायनाया लाइभआव थांगोन दै 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दा समाव जों हांख्रायनानै लाबोनो हादों सानै बर'नि अजा सरि सासे बर'नि अजा आरो बिनि लोगोआव थाफाग्रा लोब्बायारि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै फुदला नार्जारि आरो नार्जि गोरान जों बिथांमोननो बरायनाय होदों खुलुमनाय होदों थिफुदला नार्जारि खुलुमनाय होदों आरो नार्जि गोरान आंनिया नार्जि गोरान सार आदसा बिथांमोन मोजां न'खरनि मोनदोंमोन महरजों गुनजों थिगबो नाथाय आंबो मोजांमोन सार आंबो मोजांमोन माने आइ आफाया आंनो धोन सम्पतिखौ गारसोजोबना होलांदोंमोन नाथाय गाज्रिया मोनसे उन्दैनिफ्रायनो सोलिबोदों गाज्रि लोगो मोननानै दिनैबो जौ लोङो गाबोनबो जौ लोङो लोङैनो हा हु फानजोबना लाबायलै बेफोरबादिनो थांजोबबाय जुमिदारनिफ्राय हाजिरा मावग्रासिम थाहैबाय आङो भेरि सेड हिनजावा बुङो मोजांथार नालाय बोरैबा जाहां नार्जि गोरान बसुमतारी ओरैनो नार्जि गोरान होनबानो मिथिजोबो आंखौ आं ओजों फाथाबारिथिङैनि आमथिखाथिनि आंनियाबो ओमफ्राय ओरैनो उपाधिया गयारिमोन आरो नार्जि गोरान गयारिमोन ओमफ्राय नार्जि गोरान होनबानो आंखौ मिथिजोबो सार संसाराव दा आं हारसिङानो बुंजायो बिदि दंमोनबाबो बे गेजेर ससेयावनो थैनानै थांबाय आं दा बालन्दा आरो ओरैनो बालन्दा थारमाने गथ' गथायबो थालाङाखै आङो दा बे आदाजोंनो आङो खामला हाजिरा मावफायो ओरै आरो जेरावबो आं बिथांमोना बे आदाजोंनो थांफा फैफा खालामफायो आरो अजा रायनायखौ आं रोङा आदाया रोंगौ आं बिथांजों थांफायो आदाजोंनो बेखिनिल' दा जोङो खोनासंनि अजा रायनाय बर'नि अजा रायनाय जाय अजा रायनायनि गेजेरजों मुनुस मायानि लोमजा साजाखौ फोसाबगासिनो दं एबा